खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुरुपेल्ला खयमारियाव दालांनि हा खुरखाना बायनायाव ओनसोलनि रायजो राजाया गोबां जेंना सहायनांदों। मणिपुराव जाबसिनबाय हादरगिरिनि खुंथाय। गौरव गगৈनि पाकिस्तान लिंक आसाम केबिनेटआव सावरायगोन। 17 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन आसामनि रांबावजा जथुम। धेमाजिनिफ्राय गोमानाय साबा फरायसाखौ सिलचराव बोखांबाय। बिजिन्था बसुमतारिया थांनाय 13 फेब्रुवारिनिफ्राय गोमानानै दङ। सिबिआइ मावख'आव सिखाव खावनायनि दायाव सा6 दुथांखौ खादों। 6 बोसोर जानाय पुलवामा मुंख्लं खाम्फायाव गाहाय मन्थ्रिया बिबार बावहैदों। लामा जाब्रथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सानैया जोखोम। बयफ्रेन्डआ भिडिअ लिक खालामनायखौ सहायनो हायैनि सासे सिख्लाया गावखौनो फोथैनानै लादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुपेल्ला ओनसोलनि गोनां लामानि दालांआ हा खुरखानानै थानायनि थाखाय खमैबो गंसे गामि ओनसोलनि सुबुंफोरखौ गोबां जिंगा सिहोदों। मख'नो गोनांदि खोला खैमारिनिफ्राय सा सालमारिजों नांजाबनाय लामाया खुरखानानै थानायनि जाहोनाव गामि ओनसोलाव एम्बुलेन्सजों लोगोसे मटर गारिनि थांनाय फैनाय, फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव फरायसाफ्रा गोबां जेंना नुजादों होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफ्रा। गोबाव सम जेंना जानांदोंब्लाबो ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बेनि फारसे राहा लायैनि अजद दैखांदों गामियारिफोरा। लोगोसेनो अखा बोथोर सौफैनायनि सिगांनो दालां आरो हा खुरखानाय लामाखौ मोजाङै फोसाबनानै होनो सोरखारखौ खावलायदों जेंनाजों सैनांनाय ओनसोलनि सुबुंफ्रा। नसुं रायजो मणिपुराव हादरगिरिनि खुंथाय जाबसिननाय जाबाय। गोलाव सम हिंसा आरो हारियारि दाङाबाजिनि उनाव मणिपुराव हादरगिरिनि खुंथाय होनाय जायो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ थांनाय 9 फेब्रुवारि खालारखालि मासि एंगारदोंमोन। बेनि उनाव सोर मणिपुरनि गिबि मन्थ्रि जागोन बेखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। नाथाय बिजेपिआ सानब्रैसिम गोदान गिबि मन्थ्रिनि मुंखौ फोसावनो हायाखैमोन। बिजेपिआ गिबि मन्थ्रि फोसावनायाव फेलें जायो। बेनि उनाव हादरगिरिनि खुंथाय जाबसिनना होनाय जायो। लोगो लोगो मणिपुरखौ सामलायनायनि गोहोखौ रायजो बेंगिरिया गावनि आखायाव लायो। बेखौबो मख'नो गोनांदि मणिपुराव हादरगिरिनि खुंथाय फोसावनाय लोगो लोगो बिजेपि दैदेननाय एनडिए सोरखारा बायो। रिपर्ट बायदिब्ला हादरगिरिनि खुंथाय होनाय जाबायब्लाबो मणिपुरनि बिधान सभाखौ सिमफायनाय जायाखै। अब्लाबो रायजोनि गासैबो गोहोआ रायजो बेंगिरिनि आखायाव थागोन। रायजो बेंगिरिया हादरगिरिनि जानानै मणिपुरनि खुंथाय राहाखौ सामलायगोन। कंग्रेसनि एमपि आरो लकसभायाव हेंथा दोलोनि लेङाइ गाहाय गौरव गगৈ आरो बिनि बिसिया पाकिस्तान लिंक ओंखारनाया हादरनि राजखान्थिखौ सोमावग्लुंदों। बे आयदाखौ लानानै आसाम सोरखाराबो बेनि सायाव गोख्रोङै नोजोर होदों। गौरव गगৈ आरो बिनि बिसिया पाकिस्तान लिंक ओंखारनायनि सायाव जर'खायै नोजोर होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रायजो सोरखार आरो गिबि मन्थ्रिया नोजोरल' होआखै, गौरव गगैखौ लानानै आसाम सोरखारनि केबिनेटआव सावरायगोन आरो थांखि लागोन। बबेखानि 16 फेब्रुवारि खालि रबिबारखालि खुंजानो गोनां आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेलाव गौरव गगৈ आरो बिनि बिसिनि हेंथायै सिखांनाय अजदफोरनि सायाव आरो हादरनि रैखाथिनि सायाव गुवारै सावरायनाय जागोन आरो सोरखारा जायखिजाया गोनां जानाय राहाखौ लागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडिया एक्सआव लिरदों। आसामनि 2025-2026 रांखान्थि बोसोरनि रांबावजा एबा बाजेट जथुम्माया 17 फेब्रुवारि समबारनिफ्राय जागायगोन। दिनै बे बाथ्राखौ फोरमायदों आसाम बिधान सभानि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिना। जानो गोनां रांबावजा जथुम्माया रायजोनि गासैबो हारि हारिसाखौ ज' खालामनानै हारियारि गोरोबलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। आसामा मोनसे बायदि रोखोमनि रायजो जेराव गोबां हारि आरो धोरोमारिफोरा गोजोन आरो खौसेयै गोरोबलायना दं। सुबुंफोरा गावसोरनि जायगानि खाथियाव बे बिधान सभानि जथुम्माखौ नायनायनि खाबु मोनगोन, जाय बिसोरनि साहसखौ बांहोगोन होननानै लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिना बुंदों। बबेखानि जानो गोनां बाजेट जथुम्मायाव रायजोनि खुंथाय आरो जौगाखांनायनि माखासे गोनांथार बिलफोरखौबो लाबोगोन होननानैबो इसारा होदों डक्टर नमल ममिना। धेमाजिनिफ्राय गोमानाय साबा उन्दै बैसोनि फरायसाफोरखौ बोखांनो हाबाय। सिलचराव बोखांनो हादों धेमाजिनिफ्राय गोमानाय साबा फरायसाफोरखौ।
सिलचर पुलिसा बोखांदों फरायसाफोरखौ। बै साबा फरायसाफोरखौ अंकरज्योति गगৈ, भवेश गगৈ, इगांगु गगৈ, रक्तिम मुखिया आरो लफेद्र सनल होननानै सिनायथिनो हादों। धेमाजि बरदलनि गंसे प्राइभेट फरायसालिनि फरायसामोन साबा फरायसाया। बिसोर गासैबो मैयानिफ्रायनो गोमानानै दङमोन। मख'नो गोनांदि मैयानिफ्राय गंसे फरायसालिनिनो साबा फरायसाया खनसेनो गोमानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदोंमोन आरो दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन। जोबनायाव बै साबा फरायसाफोरखौ बोखांनो हायो सिलचर पुलिसा। बबेखानि बै साबा फरायसाफोरा बे समाव सिलचर पुलिसनि जिम्मायाव दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। नाथाय गंसे फरायसालिनिनो साबा फरायसाया गोमानाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो पुलिसनि नायबिजिरनायनि गेजेरजों गुबै जाहोना सोराङाव फैगोन होननानै फोथायनाय जादों जायगानि सुबुंफोर आरो फरायसालि अथ'रिटिया। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय हाखरबारि गामिनि कका बसुमतारी आरो सोमश्री बसुमतारीनि अनसुलि फिसाजो बिजिन्था बसुमतारीया थांनाय 12 फेब्रुआरि खालि न'निफ्राय बिजाब बायनो थाखाय सानजौफुनि 12:30 रिंगायाव ओंखारलांनायनिफ्रायनो गोमानानै दङ। बे जाथाया नखरजों लोगोसेनो बयखौबो जिंगासिदों। बेनिखायनो गोमानाय बिजिन्था बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला 8011271073 फन नाम्बाराव खौरां हरनो नखरनि सुबुङा खावलायहरदों। त्रिपुरा पुलिसा आगरतलानि सियामाली बाजाराव थानाय CBIनि केम्प मावख'आव सिखाव खावग्रा साद' दुथांखौ खानो हाबाय। मख'नो गोनांदि CBI इन्सपेक्टर अनुरागआ खावनाय जाथायाव कमप्लेन होनायनि उनावनो खावनाय फार्निचारजों लोगोसे मावख'नि गोबां मालमाथा आरो मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन होननानै फोरमायथिदों। निउ केपिटेल कमप्लेक्सनि साब डिभिजनेल पुलिस अफिसार सुब्रत बर्मनआ बे जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथायनि बागै कमप्लेनखौ थांनाय 11 फेब्रुआरि खालि गथायनाय जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बे कमप्लेनाव मावख'निफ्राय स्टिलनि आलमारि, दरजा, खिरखि, गोबां मोब्लिबारि जन्थ्र आरो मासिफोरखौ गोमादोंमोन होननानै फोरमायथिनाय दङमोन। बबेखानि मावख'गिरिफोरा थांनाय 2024 नि सेप्तेम्बर दानाव जोबथा नायगिदिंफैदोंमोन, जायनि जाहोनाव सिखावफ्रा खावनो थाखाय गोबां सान खाबु मोननाय जादोंमोन। बे जाथायखौ नायबिजिरनायनि उनाव सानै सिखाव बिप्लब देब बर्मा आरो राजु भौमिकखौ हमनानै गोख्रों सिग्रोमनायनि उनाव बिसोर खावनाय स्टिलनि आलमारि, गंसेनि दरजा, गंब्रै खिरखि, मोनसे गिजार आरो गंसे मासिखौ जब्द खालामनो हादोंमोन। बेनिनो माखासे समनि उनावनो बे जाथायाव सोमोन्दो गोनां गासै 4 सिखावखौ पुलिसा खानो मोननाय जायो। दासान्दि पुलिसा दायनिगिरिफोरखौ बिजिरसालियाव दिन्थिनायनि थिरांथा लानायजों लोगोसेनो आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों राहा लानाय जायो। 2019 मायथाइनि पुलवामा उदखारि गाग्लोबनाया दिनैजों गासै 6 बोसोर आबुं जाबाय। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बे गाग्लोबनायाव जिउ बावलांनाय जवानफोरखौ गोसोखांथिनि नेरसोनै मुंख्लं खाम्फायाव नुजाथिहैनानै बिबार बावहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2019 नि 14 फेब्रुआरि खालारखालि पाकिस्तान मावबादि हानजानि केडार JSE मोहम्मदआ जम्मु काश्मीरनि पुलवामा जिल्लानि राजालामायाव बमा बेफ्रुहोनायनि जाहोनाव गासै 40 CRPF जवानफोरा मुंख्लं जादोंमोन। जाहोनाव बे गाग्लोबनायनि उनावनो भारत हादरनि जारिमिनाव 14 फेब्रुआरि सानखौ अरायनि थाखाय गोसोम सान महरै फालिनाय जाबाय। समाजारि बिजों टुइटारनि गेजेरजों नरेन्द्र मोदीआ मुंख्लं खाम्फायाव बिबार बावहैनायखौ शेयार खालामनाय होनायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो 2019 नि 14 फेब्रुआरिनि सानखौ मुंख्लं साननि गोसोखांथि महरै टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि रेडिसन ब्लु हटेलनि साखाथियाव थानाय 37 नं राजा लामायाव शुक्रबार फुंनि समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जाथाय जानाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाब्रबथाया गंसे AS 01 FC 0304 नाम्बारनि स्कुल बास आरो AS 01 DQ 8841 नाम्बारनि गंसे स्कुटिनि गेजेराव जादोंमोन होननानै मिथिनो हादों। बे जाब्रबथायाव स्कुटि सालायग्राया गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरदोंमोनब्लाबो फाहामथाय होनाय समावनो जिउ गोमायो। लोगोसेनो बे जाब्रबथायाव जोखोम जानाय 2 उन्दै गथ'साफोरखौ गंसे प्राइभेट हस्पिटालाव फाहामथाय होनाय जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ प्रफुल्ल दास होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि बे जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो दासान्दि पुलिसा गोख्रोङै सिग्रोमनाय जायो। बराक सेरफांनि काछार जिल्ला लखिमपुर थाना बेन्दोंआव सासे बयफ्रेन्डआ ससियेल मिडियायाव भिडिअ' लिक खालामनायखौ
सहायनो हायैनि 20 बोसोर बैसोनि सासे सिख्लाया गावखौनो फोथैनानै लादों। नखरनिया हाखु दाखुयै सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो नाथाय बिनि जिउखौ रैखा खालामनो हायाखिसै। सिख्लानि नखरनिया अजद आरो नालिस होनायाव लखिमपुर पुलिसा दायनिगिरि बयफ्रेन्ड शाहिद आफ्रिदी मजुमदार मुंनि सासे लाइमोनखौ हमबाय होननानैबो मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।